खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुबुन गुबुन समफोरनि बायदि फिन केन्सेल जादों रन्जन दैमारिनि बेल हियारिंआ 20 नभेम्बराव जानो गोनां रन्जन दैमारिनि बेल हियारिंआ केन्सेल जादों मख'नो गोनांदि रन्जन दैमारिजों लोगोसे रिफिकां जर्ज बर' आरो माखासे एनडिपि गासै 7 सुप्रिम कर्टआव बेल हियारिं दंमोन नाथाय बेल हियारिंआ केन्सेल जादों मा जाहोननि थाखाय केन्सेल जाखो बेखौ लानानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनिफ्राय खेंफोरथि होदों बिथांमोना फोरमायथिदों दि 11 नभेम्बराव सुप्रिम कर्टआव गोदान चिफ जास्टिस फैदों आरो गोदान चिफ जास्टिस फैब्ला कर्टआव नियम नीतिया सोलायो थिग बेबायदिनो 16 नभेम्बराव कर्टनि गासैबो नियम नीतिखौ सोलायनाय जादों रन्जन दैमारिल' नङा गासै केसानो सुप्रिम कर्टआव सोलायदों होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि रन्जन दैमारिजों लोगोसे गासै 7 सिबिआइ केसनि जि हियारिं दंमोन बेखौ लानानै जोंनि उकिलफोरा थाग थियारि खामोन आरो रायजोनिफ्रायबो मा बुंनांगौ बेखौ बुंखानाय जाबायमोन नाथाय बेल हियारिंआ केन्सेल जाबाय अब्लाबो जों लोरबां नङा आरो गियाखै होननानै फोरमायथिदों बेयाव राजखान्थिनि जेबो लोब्बा गैया थाबैनो हियारिं जागोन आरो उदां अख्राङाव फैगोननि आसा दं होननानैबो फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनिफ्राय नाथाय रन्जन दैमारिनि बेल हियारिं केन्सेल जानाया बेयो गिबि खेब नङा हाइकर्टआव बिथांनि केसखौ लानानै जुजिनायावबो गोबां खेब बिथांनि बेल हियारिंआ केन्सेल जाबोदों बा फावसायबोदों आरो सुप्रिम कर्टआवबो बिथांनि बेल हियारिंआ बेबायदिनो फावसायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों बेनिखायनो रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां सोंलु बेरखांनायखौ नुनो मोननाय जादों वमेन्स एशियान चेम्पियनशिप ट्रफी हकी 2024 खौ भारतनि हकी हान्जाया देरहासार जानो हाबाय इन्डिया आरो चाइनानि गेजेराव हकी गेलेनाय जादोंमोन बिहारनि राजगिर हकी स्टेडियामाव इन्डियान हकी टीम आरो चाइनानि हकी टीमनि गेजेराव गेलेनाय जादोंमोन जेराव भारतनि हकी टीमा 1-0 ग'राव चाइनानि हकी टीमखौ फेजेननानै वमेन्स एशियान चेम्पियनशिप ट्रफी हकी 2024 नि टाइटेलखौ देरहासार जानो हाबाय फोरमायथिनो गोनांदि मोन्नैबो हान्जाया गोख्रोङैनो समान समानै गेलेगासिनो दं बेयावनो इन्डियान हकी टीमनि दीपिका बिथाङा गल सोदों जायजों भारतनि हान्जाया देरहासार जानो हादों मख'नो गोनांदि वमेन्स एशियान चेम्पियनशिप ट्रफी हकीखौ देरहासार जानो हानाया भारतनि थाखाय बेयो थामथि खेब बेनि सिगां 2016 आरो 2023 मायथाइयावबो भारतनि हकी हान्जाया देरहासार जानो हादोंमोन दा फिन आरोबाव देरहासार जानो हाबावबाय भारतनि हान्जाया जायखौ लानानै भारतनि नोगोरारिफ्रा गोबां रंजानायखौ नुनो मोननाय जादों एमएलए अखिल गगैनि टार्गेटआ 2026 मायथाइयाव किं मेकार जानाय बे थांखिखौ लानानै जायगा जायगा गोख्रों फोसावदिं मेल खुंगासिनो आरो रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होगासिनो दं अखिल गगैया रायजो राजाफोरखौबो बिथांनि मेल मिटिंआव मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों मैयाबो लखिमपुराव थांनानै एमएलए अखिल गगैया गुबुन रोखोमै फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों गारिनि उखुमसेयाव जिरायनानै खारबाय थानाय गारिनिफ्रायनो फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों रायजो राजाफ्राबो लामानि जिङाव फारियै गसंनानै अखिल गगैखौ मदद होनायखौ नुनो मोननाय जादों हारि आरो धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनायखौ नाङा जौगानायखौ लानानै राजखान्थि खालामनायखौसो नांगौ बे स्लगानजों सांग्रांथि होदों रायजो राजाफोरखौ लखिमपुरनि रङानदि आरो नावबैसा बियाबाव थांनानै गोख्रों फोसावदिं मेल खुंहैदों आरो ओनसोलनि गाज्रि लामाखौ लानानै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होदों अखिल गगैया बिथाङा बुंथिदों दि रङानदि आरो नावबैसानि लामाफ्रा ओरैबायदि गाज्रि जेन फुख्रिसो नावबैसानि एमएलए भारत नरवा सासे फेलें एमएलए बिथांनि अनगायैबो रङानदिनि बिजेपिनि एमएलए मानब डेका आरो एमपि प्रधान बर'आ बिथांमोनहा गाज्रि बिथांमोनहा रङानदि आरो नावबैसानि लामाखौ बानायाखै गावसोरनि मुलाम्फानि थाखाय गुबुनावसो बानायहैदों होननानै अजद होयो बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामखौ भारतनि रायजोफोरनि मादाव नाम्बार 1 बानायनो थाखाय खोथा होदोंमोन नाथाय आसामा गासै रायजोफोरनि मादाव जौगानायनि बेलायाव जोबनायनिफ्राय सानोब्लासो 6थि फारियाव दं आरो सिगांनिफ्राय सानोब्ला 27 फारियाव दं होननानैबो बुंथियो आसामखौ नाम्बार 1 खालामनायनि खोथा बुंदोंमोन नाथाय आसामखौ सिगांनिफ्राय गाज्रिसिन अबस्था खालामनानै आरो गोबां दाहार लानानै बिथाङा झारखन्डआव थांनानैसो झारखन्डखौ नाम्बार 1 बानायनो खोथा बुंहैदों होननानैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायावबो गाग्लोबो अखिल गगै बिथाङा गोथै देहानि साजोंनो रेलगारि खारदों सासे सुबुंनि साजोंनो गंनै रेलगारि खारदों बिजनीआव जादों रेल जाब्रबथाय निउ बङाइगावनिफ्राय गुवाहाटी फारसे थांबाय थानायाव
जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। बिजनी रेलवे स्टेशननि स्टेशन मास्टार आकाश साहानि गोहैलोनि थाखायनो बेबायदि जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों आरो बियो सुबुंनि मोनथायखौ सिफायनाय जादों। बिजनीयाव जानो मोन्दों रेल जाब्रबथाय लेभेल क्रसिंखौ हरनि समाव बारनो नाजानायावनो 35 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ रेलआ सौख्रांलायदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। नाथाय रेलवे स्टेशननि स्टेशन मास्टारनि गोहैलो आखुनि थाखायनो आरोबाव बिथांनि गोथै देहानि साजों गुबुन गंसे रेलगारिया खारलांबावदों। उनावसो बिथांनि गोथै देहाखौ पुलिसआ बोखांनानै लाबोदों आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों। नाथाय बेबायदि थैखानाय सुबुंनि साजोंनो आरोबाव गंसे रेलगारि खारबावनाया हिउमेन राइट बा सुबुंथिनि मोनथायखौ सिफायनाय जादों। कचुगाव ब्लक कमिटि BPFआ ट्रेनियेल कनफारेन्स खुंनायनि उनाव जमदुवार ब्लक कमिटि BPFआ ट्रेनियेल कनफारेन्स खुंफुंदों आरो कमिटिखौ दाफामदों। 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थिखौ लानानै थाग थियारि जादों BPF दोलोआ। हाग्रामा महिलारीजों लोगोसे BPF दोलोनि गोबां मावथिफोर आरो गोबां रायजो राजाफोरखौनो बे कनफारेन्सआव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। जायनाखि जमदुवार बियाबनिफ्राय रेव नार्जि हारिया BPF दोलोनिफ्राय देरहादोंमोन, नाथाय बिथाङा उनाव BJP दोलोआव हाबफैदों। नाथाय एबार जमदुवार बियाबाव रेव नार्जि हारिया जेनगोन होननानै दाबि खालामो हाग्रामा महिलारी आरो 2025 मायथाइयाव BPF दोलोआनो फिन सोरखार दागोन होननानैबो दाबि खालामो। ओजोंहाय आइजो गांखंनि BPFनि दैदेनगिरियाबो बेयाव बाहागो लानानै कनफारेन्सआ मोनसे जाफुंसारनाय जादों होननानैबो फोरमायथियो। गोबां सुबुंफ्रानो बेयाव बाहागो लादों, बेजोंनो मिथियो प्रमद बर' सरकारजों बिथांमोनहा गोजोननाय गैया होननानैबो बुंथियो बिथाङा। दिल्लीयाव कर'ना भाइरास गोसारनाय समाव जेरैबायदि हादराव लकडाउन जादोंमोन, दिल्लीयाव दा बार गुबुंनायखौ लानानै 50% सोरखारि मावथिफोराल' मावख'आव थांगोन आरो 50%आनो न'निफ्राय अनलाइननि गेजेरजों खामानिखौ मावगोन। दिल्लीयाव फोसावबाय बे गोदान नियमखौ। फोरमायथिनो गोनांदि दिल्लीयाव गोबां बार गुबुंनायनि थाखाय दासान्दि दिल्ली सरकारा मोनफानि उनाव मोनफा राहा लानो गोनां जागासिनो दङ। दिल्लीयाव बार गुबुंनायखौ नोजोर होनानै दिल्लीजों लोगोसे दिल्लीनि खाथि खाला नयडा, गुड़गांव आरो फरीदाबाद बेफोर ओनसोलफोरावबो स्कुलाव फिजिकेल क्लास होनायखौ बन्द' फोसावनाय जाखाबाय आरो बेफोर जायगाफोराव अनलाइननि गेजेरजोंनो फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाय जागोन। दा सोरखारि मावथिफोरनि सायावबो गोदान नियम फोसावदों दिल्ली सरकारा। 50% सोरखारि मावथिफोराल' मावख'आव थांनानै खामानिखौ मावगोन आरो 50%आनो न'आव थानानै अफिसनि खामानिखौ मावगोन। जायनाखि दिल्लीयाव गोबां बार गुबुंनाय जादों, बार गुबुंनायनि थाखाय उन्दै गथ'साफोरजों लोगोसे बैसो जानाय सुबुंफोरनि देहायाव जेंना नुजाथिदों। बेनिखायनो दिल्लीयाव बेफोर राहाखौ लानो गोनां जादों आरो बार गुबुंनाया मोनसे गिख्रंथाव महर लादों हादरनि राजथावनि दिल्लीयाव। दिल्लीयाव खुंजानाय बड'लेण्ड महोत्सवआव प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदि बिथाङा बाहागो लानानै BTCनि जौगानायनि थाखाय 1,500 कोटि रां हरनाय जाबाय होननानै बिबुंथि लाखिनायनि उनावनो बे राङा बहा थांखो, मा मायाव बाहायजाखो बा राङा BTCआव फैमारदोंना फैमाराखै बेखौ लानानै गोबां सोंथि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनिफ्रायबो बेनि सायाव खुगा बेखेवदों। इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनिफ्राय बेखौनो बुंथिदों दि जुदि 1,500 कोटि राङा BTCआव फैमारदोंब्ला मुंख्लंफोरनि थाखाय मार्टियार्स टम्ब लुनानै होनांगौ। जायनाखि BJP आरो UPPLनि सरकारा BTCआव फ्राय 5 बोसोर जाबाय आरो जोंनिनो सरकार दं आरो बे जोंनि सरकाराव जोंनि सागानगिरिफ्रा दङ, नाथाय दिनैसिमबो मुंख्लंफोरनि थाखाय मार्टियार्स टम्ब लुनानै होनाय जायाखै, जाय लाजिनांथाव आरो दुखुनांथाव होननानै बुंथियो। मार्टियार्स टम्ब गैयिनि थाखायनो गुबुन गुबुन जायगायावसो खुंनो गोनां जायो, बेयो लाजिथाव होननानैबो फोरमायथियो इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनिफ्राय। बेनिखायनो जुदि 1,500 कोटि राङा BTCआव फैमारदोंब्ला मुंख्लंफोरनि थाखाय जाहाथे मार्टियार्स टम्ब लुनानै होयो, बेनि थाखाय खावलायो इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनिफ्राय। दिल्लीयाव आसामनि सासे फरायसुलिनि जिउ खहा। दिल्ली इउनिभार्सिटियाव PhD खालामबाय थानाय रितुपर्णा बर्मननि जिउ खहा। मा जाहोननि थाखाय थैदों बे दासिमबो रोखा जायाखै, नखरनिफ्रा बुथारनायनि सन्देह खालामदों। ओजोंहाय रितुपर्णा बर्मननि लोगो चन्दन आरो बिथांनि नखरनिफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला रितुपर्णा बर्मनआ गावनि गाज्रि हालोदखौ लानानै फन हरनानै खौरां हरदोंमोन। बे हिसाबै चन्दनजों लोगोसे बिथांनि नखरनिफ्रा फैनानै नायफैना बिथांखौ गाज्रि हालोदाव देहा फाहामसालियाव लांदोंमोन। देहा फाहामसालियाव लांनायावबो बिथांखौ हार्ट एटेकजों थैदों होननानै फोरमायथिहरदों होननानै बुंथिदों। नाथाय रितुपर्णा बर्मननि नखरनि सोद्रोमाफ्रा बेखौ गनायनानै लानो हायाखै। रितुपर्णा बर्मननि खावलायाव गोजा दागो दं, बेनिखायनो बे जाथाया बुथारनाय जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। ओजोंहाय आसामावबो बुथारनायनि सन्देह।
फिसायानो बिसिखौ बुथारनायनि सन्देह बजालिंनि पाठशालायाव जादों बे जाथाया फोरमायथिनाय बादिब्ला अंकुर चौधुरी मुंनि फिसाया बिसि मनालिसाखौ रांखौ लानानै गोबां हाराहास्ति खालामबोबाय थादोंमोन। दा मनालिसाया हरखाबै रुंसारि जाबाय। बेखौ लानानै फिसाया फोरमायथिनाय बादिब्ला मनालिसाया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। ओजोंहाय मनालिसानि नखरनि सोद्रोमाफ्रा बेखौ गनायनानै लानो हायाखै। फिसायानो रांनि थाखायनो बिसिखौ बुथारदों जानो हागौ होननानै अजद दैखांदों नखरनिफ्रा। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आश्राफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।